ओरैबायदि खस्थ'ना जुग जुग बिमा जोनोम होनानै दुब्लियाव गाफेराखैमोन आरोखि ना दिनैहाय आलि दानदों आरोखि ना आलि फोसाबदों। दा नैबे आलि फोसाबनायाव ओरैबायदि आङो सिङा गयदा जालायखाबाय आरोखि ना नै सिङा गयदा जालायखाबाय लोगोफोरना ओरैबायदि खस्थ' आरोखि ना मावनानै जानायनि बोथोर ओंले बायदि मोनबाय आरोखि आं ओरैबायदि माने दानदोंबो दानदों ओरैबायदि स्पिडनाव दानखादों ओमफ्राय दा खावसे हाबाय 8 बिगायावहाय 4 बिगासोखौ कमप्लिटलि दानजोब्बाय आरोखि दिनैहाय माबानिफ्राय 8थानिफ्राय 4थासिमाव दानजोबनाय जाबाय। ओमफ्राय दा लोगोसे आरो खावसे दंबाव 4 बिगासो जाबावगोन आरोखि ना दा बेखौ गाबोन दानबावनोसै ओरैबायदि आखायाबो थिफुबाय नै आखायाबो थिफुबाय आरोखि ना ओमफ्राय दा माथो उफाय गैया दाननांगौबो जायो गायथारनांगौ बोथोरा सफैथारबाय नालाय। ओमफ्राय दा माइखौ बावैसो एसे उनावहाय आलि दानजोबना खोनानै दाननोसै आरोखि ओरैबायदि गाबोन दा मोनाफ्राव गाबोन फुङाव खिनो हागोन ना हाया आं बेखौ सिन्थासै आरोखि ना लोगोफोर माने ओरैबायदि खस्थ' जाखाबाय माने गोबावजों खेमसे खानोब्ला ओरैबायदि माने खिनो हाया आरोखि ना खिबु गुदुङा ओरैबायदि साखायो। दा आङो सान्दों नैबे आलि दाननायावबो जुदि सिङानो गयदा जादोंब्ला नै खिनो हानायखौ आं मुस्किल नुहुरबाय आरोखि ना खमसे खम गैयाब्लाबो आङो साफा हमनानै ला बोरायलायबाय आरोखि ना नै उन्दैनिफ्राय आङो खुनु जुग आलि दानफेराखैमोन आलि खोफेराखैमोन दा देग्लायनि बोसोरनिफ्राय गायनाय जासिगोन ओमफ्राय आलि दाननाय खोनाय बोथोरा जासिगोन ओरैबायदि खस्थ' आरोखि ना लोगोफोर दा मोनायाव खिनो हागोन ना हाया आं बेखौसो सिन्थासै आरोखि ना खिनो ओंखारनायाव माने खुनु जुग दानफेरा नालाय दुब्लियावनो गाफेरखायामोन माबायदि दैज्लां बोथोरा बेखौनो बारा मिथिलेमोन आरोखि ना अखा जुब जुब हालाल' एसे दैज्लांदां सानोमोन आरोखि ना। ओमफ्राय दा लोगोसे बेबायदिनोथ' देग्लायनि बोसोराव एसे गायनोसै आरोखि ना 8 बिगा 9 बिगासो 8 बिगा बेबायदि आरोखि ना गायनोसै ओमफ्राय जानोसै माबायदि जायो माइफ्रा नायनोसै आरोखि ना बोथोरखौ लानानै माइयाबो एसे जायो लोगोफोर बेनो आरोखि ना ओरैबायदि खस्थ' माने माइ गायब्लाबो ओरैबायदि खस्थ'जोंसो आबादखौ दिखोनो हायो आरोखि दा बेबायदिनो लोगोसे नै आसुगुरफ्राबो एसे मेजाव मोनदों ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो मावबाय उफायथ' गैया मावनांगौ बोथोराव मावनांगौ आरोखि ना मावाब्लाबो जाया अलसिया जाब्ला ओंखामाखौ दाजा होननानैबो बुंदों दा बेनो आरोखि ना अलसिया जाब्ला ओंखामाखौबो दाजा होननानै बुंदों बेनिखायनो दा लोगोसे मावनांगौबो जायो लोगोफोर उफाय नट बाय बाय।